সালিয়া যত সেংক্রা জিকসং ত্রিপুরা মথানি তিনি চিনি সামুংন সারা বিশ্ব ফুনুকनाय आनी प्रिंस मीडिया इलेक्ट्रॉनिक्स मीडिया यूट्यूब चैनल যত খাজানি তাকুক সংন তাই মিউজিশিয়ান দङ पुलिस प्रशासन हालचाल साम्पानी आसे कष्ट खालायो दिनेव सातुं कुटुं मावो बुबाग्रानि थानसानि मारिनो जों जत आलबाक्सा फान्दिनाय हनै फायनाय आनि खाजानि ताकुक ताय बुकुक सं नाकादि सिनि ताकुक प्रणब आगिनि सिमि टीएसएफ खायो दफानि बागै सामं खायफाने बतिनि जोंबाय पालबाक्सा जयनिं खायनाय बनब बेलायखे हामबाय अबाहायकेनो जत हासाला दंथै सिनि माइकनि खरां जत तुक खनाय दंनाय आनि खाजानि ताकुक ताय बुकुक दंनो पाइफलाया हामजाकमा सबानि जिबाया फारै नंनि पुसकांगो किजा कक सानाय जों दिनै सारा त्रिपुरा राज्यआव जों 184 जना राजानि बंशधर प्रजा इंगै जों वानसुकाताय राजनैतिक बाय थुंजाक्लिया जों ताय बदल गोबां माबा दंलिया एकमात्र त्रिपुरा मथा सिमेसे जों खालायसिनाय दिनै वानसुगै जत लिडारसक आदियाव गोबां मा राजनीति बदल दंफानो जों गायसा बदल सिंलायसिनाय शुद्ध दिनै लिडार्स केबक्रै एकमात्र दिनै राजा जों प्रजार जत्तन बिनि लगियो बिनि सेंक्राक जों सामं खायसिनाय हनै दिनै समाय तांलायै दिनै सिनि ताकुक राजेश्वर ताकुक रमणी ताकुक प्रणब संताय बंनि टीम स्ट्रक जयने खायनाय फायजाक प्रत्न खाबाय खुबाय त्रिपुरा मथा TWF YTF नि तरफ থেকে आं बेलायखे हामबाय ताय आचाक सबजाव खाजानि ताकुक ताय बुकुक सं जों 70 बছর राजनैतिक बाय थुंजागै दिनै बररक आयां उयां उंलायखा मबाइल दङ हनै मबाइल जेसातै सिलायो जों हामिया कक सालायो किन्तु बा सय सामुं खाय दंनाय न जों ताबुक गोबां माबरक सिनियागौ आबनि बागै आं कयना मुसुंगो जे समय सिक्ला जालाय ताय बुरै रक बासाय फायो आ दल न केवल एक रमै केवल माना खायै नारेगै मान्या आबनि प्रमाण तिनि अरनि जे এই জনসভা এই যে यासाक समानि पान्दाव प्रमाण लियो कारण नखार बेसिरभाग सिक्ला चालाय ताय बुरै बुकुक सं नकनि सामं जाकारै जों सुदु बुरै हेंकाय नुखुंनि सिमि जों नायकल तंलिया जों सारा भारत बर्षआव नुगै दङ त्रिपुरा राज्यनि बुकुक सं बाहायनो जों सिरिं आजुगै दंया जों इंलिश हिंदी मानानि नांया सिनि मानि कबायनो जों जाराव ताबुक बुजिया ताबुक त्रिपुरा मथाव फाया TWF सामं खाया YTF सामं खाया रकन नब्रुम थांगै जिनि बुबाग्रानि सेंक्राक उंगै सामं खायलायनाय कक पिलायनाय बोसकांनि जे नाहारमुं जों थानसा 2023 थानसानि मारिनो जों एडिसिओया विधानसभाव प्रमाण फुनुगरिनाय बोसकांनि 2023 विधानसभाव थांगै ताम बुरै ताम जोला जों आरो आदं जोगै जों ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जेमन थांनाय एडिसिओ अधिवेशन फार्स्ट अधिवेशन बिल पास खायतलांना हायनो बोसकांनि 2023 आफ्रुव नंनि थानि कन्या मुसुंगो जत आदं जुग्र এই বিধানসভাव बिल पास खायनानि बागै अबाहाय नेतृत्व जों जंगै रहनानि नांखा ताखाजानि ताकुक ताय बुकुक जं এই বিধানসভাव बासावै जों ग्रेटार त्रिपुरा नांगौ जिनि बरफनि बागै आबो शुधु एडिसि एलाकारया आबो समस्त त्रिपुरा राज्य एवं त्रिपुरा राज्यनि बायरेव जेखाने जिनि कुंथाय बारा रक दंगो आ जागानि बागैनो ग्रेटार त्रिपुरा लेण्ड हनै जों दिनै खाजानि ताकुक ताय बुकुक जंनो जों बुजकना नांनाय ताय साना नांनाय खाजानि ताकुक ताय बुकुक जं दिनै बुबाग्रा दिनै बागै हफुं साफुं थुया जाया खायै आसे परिश्रम खाय दंमानि जागाव फायदि जों जतन पाल बन खाबाक्सा फानबाक्सा
Klai bini coba ang kolai siwana. Jeng tai huno hanai salai lia. Jeng tai oro. Jeng jot tanja je jeng tiprasa je nei. Kawan suklai. Kabak saklai. Samong klai lai angsa ulo potai bo. Kebang ma bokta kaham tonggo. Aboni baga ang asik kok kolok salia. Ok kisisa kok kesaroi. Ani kok samane orang muthaka. Bubakla ayok lokton. Tipra mathai lokton YTF tidak boleh. Ni coba tai bo kolok tai ketang intun hamba.